बारग' CM चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हेमन्त बिश्वकर्मा बिथाङा फैदोंमोन आरो गोबां रोखोमनि आसनिफोर घोषणा खालामदों। बेजों जेबो सोमोन्दो गैया। बिथाङाथ' जेराव मिटिङाव फैयो बेयावनो घोषणा खालामो, नङा होमबा? दिनै माने जोंनि गरेस्वर परिषदनि सिङाव थानाय रेल साइटिंनि सायाव फ्लाइअभार बानायनायनि बाथ्राया गोबांबार घोषणा जालांबाय आरो दाख्लैबाव ओरैनो प्रदर्शनी भाबै खुनु अफिसियेल प्रसेसआनो जायाखै, बेखौ आधा किला स्थापन खालामदों। बेथ' दिनै सरकारानो बायबाय, दासिमबो माने जागायनाय लामायावनो गैया। आधा किलाखौ खालामदों, खिन्थु अफिसियेलि खुनु थिकादारा इयाव टेन्डारबो बुवाखै। जास्ट ओरैनो माने इलेक्सननि मोनसे प्रदर्शनी बादियै उद्बोधन खालामदों। आरो बिथाङा थांनाय खेबनि MCLA दिनावनो जोंनि गरेस्वराव मेडिकेल बानायना होनायनि बाथ्रा बुंदोंमोन, खिन्थु दिनैसिमथ' जायाखै। दा बेनिखायनो बिथाङा जिखिनिखौनो बुङा मानो, बुंनाया गासैबो जे जाजोबदों बेबो नङा। दिनैसिम जिमानखिनि बेयाव सुक्लाय सेरफाङावबो सासे EM दङमोन आरो नाग्रिजुलि परिषदीय समस्थियाव EM दङमोन, खिन्थु स्टेट फान्डनिफ्राय जेबो फान्ड लाबोनानै होफैनानै लामा दलं बानायनो हायाखै। आरो जिहेतु BTR लेभेलनि BTC लेभेलनि जिखिनि फान्डफोर जिखिनिखौ मावदों, जोंनि BTRनि चिफ मानगेदेर प्रमद सारनि दैदेननायावसो खामानिफोरा जादों। जेरैबायदि बिथांनि नाजानायाव जोङो बाक्सा जिल्लानिफ्राय दिनै गोदानै जोङो तामुलपुर जिल्ला मोननो हादों। जेरैबायदि जोङो मोनसे अनुस्थान माने मेडिकेल कलेज उइथ माने केन्सार हस्पिटाल आरो लोगोसे नार्सिं कलेज बेखौ जों कुसुबारियाव मोननो हादों, तामुलपुर बिधान सभानि सिङाव, तामुलपुर जिल्लानि सिङाव। आरोबाव मानाव गेदेर BTRनि चिफनि दैदेननाय समावनो आसामनि माने बिखानि गेजेराव जों मोनसे जोंनि गरेस्वर परिषदीय आरो सुक्लाय सेरफां आरो नाग्रिजुलि बे मोनथामखौ दाजाबनानै मोनसे माने मोजां बिधान सभा समष्टि मोननो हादों। बे समष्टिनि मुङानो जाबाय माने गरेस्वर बिधान सभा समष्टि। बेयावहाय माने ओरैबायदि मोनसे समष्टि दाबाय, बेनिखायनो बाख्नायदों आं मानाव गेदेर प्रमद सारखौ। बेयाव माने रावनिबो हारि राननाय बाथ्रा दोनाखै, बयनिबो थाखाय जायगा दोनदों, बयबो माहारिनि थाखाय। जिहेतु बियो ST रिजार्भ नङा, बेयो माने जेनेरेल सिट नङा, बेयो अपेन सिट। बयबो जाति जनगोष्ठीया बेयाव बादायलायनो हायो बिजाथि महरै। दा बेनिखायनो एइबाराव नमिनेसन दाखिल खालामनायाव 14 सामोन, दायो 12 सा थालांबाय आरोखि। दा बे हिसाबै आङो बरायो। बेनिखायनो बयबो बे मोनथाम परिषदीय समष्टिनि रायजो राजाफ्रा जेबो बादा खालामाखै आरो बे समष्टिखौ जानायखौ। आरो गिबि खेब जाजेननाय बे बिधान सभायावनो बिजाथि महरै आङो UPPL मोननो हादों। आरो बेयाव जिहेतु BPFनि माने बिजाथि गैया, कंग्रेसनि बिजाथि गैया, बिथांमोननि जिथु लुबैनाय गावबा गावनि दोलोनि माखासे बिजाथि लुबैदोंमोन, BPFआबो कंग्रेसआबो लुगैदोंमोन, बेनिखायनो बिथांमोननियावबो दुखु दङ। आरो जाय BJPनि माने केन्डिडेटखौ होबाय, बिथाङा माने जोंनि बिधान सभानि सिङाव नङा, बिथांनि न'आ माने तामुलपुर बिधान सभा समष्टिनि पुरुना तामुलपुर होननाय जायगायावसो। दा बेनिखायनो लकेल केन्डिडेटफोर दङमोन, 4-5सो लकेल केन्डिडेटफोरा BJPनि केन्डिडेटफोरा पार्टी हिसाबै मोननो लुगैदोंमोन। आरो लकेल समष्टिनि भटारफोराबो माने गावनि समष्टिनि बिजाथिखौनो नागिरदोंमोन। बेनिखायनो खुद्रिनाय फैदों बिथांमोननि गेजेराव आरो दुखु मोननाय फोरमायदों माने माबानिफ्राय पार्टी मोनैनिफ्राय। दा बेनिखायनो आसा खालामदों जोंनि फारसे बिथांमोना मोनसे सहारि जासिदों। बे हिसाबै आङो निस्सय एइबारनि जागायजेननाय समष्टिनि बिखा गेजेराव माने प्रतिनिधित्व खालामनो मोनगोन, बेखौ रायजोआनो फोरमायदों आरोखि।